गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासङो। दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमा मुजारि। थांनाय शुक्रबारनि 100 खेब खुंफुंजानाय आसामनि केबिनेटआव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा सासे फोरोंगिरि साख्रि मोननांगौब्ला बिजाथिया मा नेमखान्थिनि गेजेरजों मोननो हागोन, हायार सेकेन्डारि रिजाल्टनि सायाव नायनानै 100आव 5 नम्बर, BA डिग्रीखौ नायनानै 100आव 10 नम्बर, DLEDनि रिजाल्टखौ नायनानै 100आव 5 नम्बर आरो टेटनिफ्राय गासै 100नि मादाव 80% नम्बर मोननो नांगोन होनना मैया रोखा खालामना होयो। मैया बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथांनि आथिखालाव प्रमद बर' बिथाङा डिभाइड आसाम 50-50खौ गारनानै डिभाइड मानि 50-50 आव नांथाबना दं बुंनाय बाथ्राखौ लानानै खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव बर' बिथाङा बुङो, थारै BPFनि समावनो कंग्रेसनि हाराखौ हाग्रामाया सेफायना गोलांबाय। दिनै हरखाब आंखौ जेबो फोरमान गैयालाबासिनो ओंथि गैयै बाथ्रा बुंनायजों जेबो राजखान्थियारि मुलाम्फा जाया होनना सोंखारि। आरो लोगोसे बिथाङा बरा बिथांखौ कलकाता दिल्लीयाव हा बायनाय बाथ्राखौ जेबो फोरमान होनो हायाब्ला मानहानि केसनि साजाखौ मोनगोन होननाबो रोखा रावजों फोरमायो। 5 सेप्तेम्बर थामहिनबा फोरोंगिरि साना सारा भारतनि सुबुंफोरनि गोसोआव फिन डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सुबुंथिनि सोमोन्दै गोसोखांफिननायनि साना फैगासिनो दङ। नाथाय बेराफारसेथिं सेप्तेम्बरनि 1 खालारा उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बाल्य बिबाहनि मुङाव केस रेजिस्टार जानाय सुबुंफोरजों लोगोसे आसामनि गासै सुबुंफोरखौ फिन मोनथिहोनो फैगासिनो दं दि थारै बाल्य बिबाहआ समाजारि हिसाबै बेसेबां मोनसे गेदेर जेंना आरो बेखौ समाजनिफ्राय फोजोबस्रांनाया जोंनि थाखाय बेसेबांबा गोनांथार। बे लेखायै आसाम सरकारा बाल्य बिबाहनि साफाय अभियान बायदियै सेप्तेम्बरनि 1 खालारनि 2026 मायथाइसिम आसामाव फुरा बाल्य बिबाहनि गुबै जेंनाखौ नागिरना फोजोबस्रांनो थांखि लानाय जाबाय। मख'थावनादि आसाम सरकारा फोरमायनाय बादिब्ला आसामनि धुबुरी जिल्लायावनो बाल्य बिबाहनि मुङै बांसिन केस रेजिस्टार जादोंमोन। आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, मैया गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे बिथोन फोसावो। बे बिथोन बायदियै 43 ता रोखोमनि पान मस्ला जेरै सिखर, गुटखा बायदि बायदिफोरखौ बन्द खालामनो गोख्रों मोनसे बिथोन होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला माखासे रोखोमनि पान मस्लानिफ्राय केन्सार बेरामनि सोरजिग्रा मेग्नेसियाम कार्बनेटनि फुंखाखौ संदाननानै जितुल डेका मुंनि सासे सेंग्राया गुवाहाटी हाइकर्टआव आपिल खालामदोंमोन आरो बिथांनि बे आपिल खालामनाय लेखायै बैफोर पान मस्लानि सायाव आनजाद नायना जोबथायाव गुवाहाटी हाइकर्टआ बे मोनसे गोख्रों बिथोनखौ फोसावो। मैया तेजपुराव खर्ब बान्द खौरब बरकटकि मुंनि सासे सुबुंनि नखराव मासे आसान गोनां अजगर जिबौ फैदोंमोन आरो जिबौखौ गिबियाव खर्ब बान्द खौरब काकतिनि बिबौआ नुग्रोदोंमोन आरो फंबायखौ लिंहरनानै बे जिबौनि आसानखौ बख'नानै फिन हाग्रायाव हगारफिननो थाखाय खावलायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सोरबा गाज्रि गोसोनि सुबुङा बे अजगर जिबौखौ उन्दैयावनो आसान गानहोदोंमोन आरो मोनथिनाय बादिब्ला बे आसाननि थाखायनो जिबौआ आदार जाब्लाबो आदारखौ मन'नो हाया। बेराफारसेथिं मौर्यानि हाथिजुरि साहा बागाननि सासे सुबुंनि नखराव मासे चक्र गोनां फेटि जिबौआ होखारब्लाबो हाबफैबाय थानायखौ लानानै सानसे मोजाङै उनसंनानै नायोब्ला बिथाङा मोनसे गुदुङाव हाबफैनायखौ नुयो आरो लोगोसे बे गुदुङाव गोबां जिबौनि अनजिमाखौ नुनानै गोसोआ बागदावखाङो आरो लोगो लोगो बिथाङा स्नेक एक्सपार्ट अनिल तासाखौ खौरां होयो आरो खौरां हरनाय लेखा बिथाङा फैनानै गासै 30 ता चक्र गोनां फेटि जिबौखौ हमनानै साखाथियाव थानाय मोनसे हाग्राबारियाव हगारहैनानै नखर आरो गामिनि सुबुंफोरनि गोसोखौ रेजें खालामना होफैनायखौ सुलुङा फोरमायो। मैया बेलासिफोरा कुसाकाट्टी मुंनि दाबसे गामियाव मोनसे गिलु बालु बुथारनाय जाथाया सोराङाव फैयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला शाहजालाल आरो बिनि बिसि नार्जिमा बेबिया उन्दुबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथाङा सानैखौबो गोदना दानस'ना गोलाङो। खास्रि बिस्रि बे जाथायखौ सोर मावदों बिथांखौ गोख्रै हमनो थाखाय गामिनि सुबुंफोरा पुलिसखौ नारसिनो आरो मोनथिनाय बायदिब्ला शाहजालालआ बिलासिपारा हाइकर्टआव महरै खामानि मावदोंमोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम नोंथाङा आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय फिन आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै नोंथाङा थारैनो आंनि चेनेलाव दिनैसो रादाब खोनासंदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।